কারণ তোমার পুরান চালে বাতে পারে बेलेनो हामबाय दिनै थांनाय 20 तारिखआव नभेम्बरनि 20 तारिखआव आगरतला प्रेस क्लाबाव सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ कमिटिनि मिटिंआव डिसिसन नामान मुताबिक जों बोसोरां 13 तारिख डिसेम्बराव चाकमाघाट जों खायसा मास गेदारिं खालामना थांदों मास गेदारिंनि प्रिपेरेटरि कमिटि दिनै जों जायगायाव मिटिंआव आसुलायजाक इनके जेहेतु दिनै प्रग्राम चाकमाघाटबा अबन बागै जों दिनै फार्स्ट प्रिपेरेटरि कमिटि मिटिं ओ जायगानि दिनै डिभिजनाव नायकल दंनाय बरंगुरां सुनिल लेबरमान नगो आसुलायै बोसोरांनि प्रग्रामनि जत किसु सालायमुं सालायका एबा डिसिसन नालायका इनके along with division committee members along with division committee members इनके जों ती जे डिविजन अब हाके तेलुमुरा ईस्ट डिविजन कलायो अब खय डिस्ट्रिक्ट अंडारो जों ताबो जेहेतु जा जों कक सालायबेका जों फिल्ड नायलायबे परे ओ जागा जों जत किसु और फिल्डनि जत सामुनो जों बारजा याखलायने के जों चिनि कयमुं तंनाय बोसोरां 13 तारिख नि जे मास गेदारिं सक्सेस खायना बाबे चिनि पार्टी आईपीएफ ने लाइक माइंडेड बरो बा जों जरा सपोर्ट खाय तंनायरो बा जरा तिप्रालेना जादारनायरो जों बरनो जतननो चिनि ओ जे मास गेदारिं बा लुकुथुम पान्दावो फायमाजा फायना बाबे नंनि मीडिया थ्रुते जों कय हरो आबो साननाय माथो जे पुंसा मासो ताव बिजि तो थांगाखै जों साननाय आबो बुसु थाकना सिनि टारगेट तंनाय मात पुंनाय